YouTube video आसा खालामो बोरो नामा खिन्थु पइन्टआ जाहैबाय about भिडिअ सिखावफोर दं ओइ दाबो जोंनि बर'आवबो दङ बिराद दङ आं बुंथ'ला दायो नामखौ मेनसन खालामला आं फैगोन बिसिनि सायावबो फैगोन आं दायो मेनसन खालामथ'ला मोनसे प्रजेक्टआव खामानि मावगासिनो 30 तारिखसोआव एसे हेभि जागोन माने बिराद गिदिर माने एसे इउटुबखौ हिलायनो सानदों आं जों जयैनो हिलायगोन इउटुबखौ अके 30 तारिखआव स' सिखावफोर होनो लुबैयो दे जाय भिडिअ खावो बिसोर होनो लुबैयो नाय माने खस्थ' मावनायखौ खावना फै बि अरिजिनेल ना दे मालायनि नाम लानानै नों माबा मोनसे बुंदों दे मानसिखौ बेनि गोरोन्थिखौ दिहुनदों अके स' बेखौ कपि होना बेयावहाय नों रिसार्च खालामदों बेयाव नोंनो खस्थ' मावनानै बिनि बागै नों रिसार्च खालामनानै बानायदों बे देट्स अरिजिनेल ना बे अरिजिनेलसो जास्ट नामल'सो दंना बेवहाय अके आं मोनसे खोथा होनो दे जेनेबा माने नोंसोर मा खालामगोन सासे मानसिया एफा खस्थ' खालामनानै मोनसे बुस्थु बानायबाय दे जेनेबा नोंनि दे सिखावफोर जाय सिखाव खाव बिसोरखौ आं एगजाम्पोल लानोसै नोंसोरखौनो होनबाय दे नोंसोर माबा मोनसे खस्थ' खालामना माबा मोनसे बिल्डआप खालामबाय बिल्डआप खालामबाय ओमफ्राय सोरबा सासेया बेखौ लाना जेनेबा नोंनि जि बुस्थुखौ नों बानायबाय बे बुस्थुखौ खावनानै लांबाय नों माबायदि मोनगोन एखेनो बिदिनो मोनो अके जाय मानसिफ्रा खावजायो नोंसोर खावो ना खावना लाबोयो भिडिअफोरखौ डाउनलड खालामनानै आपल'ड खालामो नोंसिनि चेनेलाव बिसोरबो बिदिनो मोनो मालायनि खस्थ'नि फिथाइखौ जानो नागिरोबा बे सिखावफ्रा मासि अके स' बिसिमल'सै आं बारा गोलाव खालामनो गोसो गैया आं जास्ट होननो लुबैयो लास्टआव नाय फै इउटुबाव फै जों बयबो सापर्ट खालामगोन माबा मोनसे मोजां मावोबा जों बयबो सापर्ट खालामगोन जास्ट नों गाज्रिल' मावनाङा इउटुबाव टक्सिक खालामफैनाङा बेड इनफ्लुयेन्स खालामफैनाङा अके बेखौल' होनो लुबैयो आं जों बयबो सापर्ट खालामखागोनखा बेवहाय नों मोजां मावोबा आरो गाज्रि मावोबाबो नों आसि थुजाखागोनखा नों गाज्रि मावोबा नों आसि थुजाखागोनखा बयजोंबो स' बिसिमल'सै लाभ इउ अल आं मिथिखायो दे बे भिडिअआ माने आं एफाग्राब माबा बायदि बानायासै सिगांफोरबायदि जेरै आं बानायोना फुल फ्रेमाव बानायो बिदि बानायासै आं सरि फर द्याट माने दायो जास्ट फ्रि टाइम मोनदों बेवहाय आं भिडिअखौ बानायदों अके स' बिसिमल'सै एन्ड लाभ इउ अल पिस आउट बि हेपि